मानास नेशनेल पार्क फानबारिखौ मोनफैबाय आरोखि। मा गामि होनो? सावरुं। सावरुं। दैया गोथौदां। चिरां आरो बाक्सा बर्डार रानि दै होननायावहाय। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, आङो दायो दंफैयो जाहैबाय चिरां जिल्लानि सा ओनसोल खैला मैला बाजारनि एकदम सानजाहा। थांनाय बोसोराव थांनाय दैलाङाव नोंथांमोना दि दै लोमनानैहाय दैजों होखाजानाय दावराव खोनादोंमोन, दा बे ओनसोलावहाय दिनैहाय दंफैयो। दा नोंथांमोना नायनानै लादो एसे। आंजों लोगोसे दङ जाहैबाय गासैबो जोंनि चिरांनि इउटुबारफोर। नायदो नै बिथांमोना चिरांनि इउटुबारफोर दै, नामजादा। ओमफ्राय दैया बेनोमोन जाहैबाय नै होखारनाया, रायजोफोरखौ होखारनाया। ओमफ्राय दा जों बहा बहा थांगोन बे गामिनिफ्राय। दाथ' नै वाटार साप्लाइबो मोनबाय दै लोमजाब्लाबो। ओमफ्राय कारेन्ट गासिबो गोदान गोदान खुन्थिया नोंथांमोना नुनो मोन्दों नै। गोदान गायजोबनाय गोजा हगारना हगाराखै मिथिथ'वा। बैयो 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 मैदेरबो फैबावोसै जों। ओरै थब बे हाग्रासो बे गामि गैले। थांनाय दैलाङाव नोंथांमोना नुदोंमोन खैला मैला खेतदान्दा सिसुबारि दैबानाजों होजानाय। दा बे गामि गेजेर गेजेर जोङो थांगासिनो दं आरो। दा नोंथांमोना गामिफोरखौ नायनो हागोन। आंनि बेकग्राउन्डफ्राव दा गामिफ्रा बेफोरबायदि जानानै दं। दा बैयावहाय माबा मोनसे न' गोदान लुगासिनो, स्कुल नामा बेखौ बुंथ'नो हाले। उनावहाय जेब्ला कालारफुल जायो अब्लासो नोंथांमोननो खोन्थानो हासिगोन। ओमफ्राय गयालाय मा मैदेर जाजोबखो ना माखो? दा बेजों बारनानै जों बबेयाव बबेयाव थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो नुगोन। बे लामायाबो नै रानि जरा गोलैफैबाय बियो। सिसि ब्लक ओरैबायदि मोजां जाबाय। सिसि ब्लक दा गोदान होजोब्बाय आरोखि नै। नोंथांमोना नायदो लामानि कन्डिसनफोरखौहाय। सिसि ब्लक फुरा ओरैबायदि हाइ फाइ जाबाय आरोखि लामाया। दा ओरैबायदि मोजां सिसि ब्लक नुवाखै कमप्लेट। बेफोरबायदि जाजोबनांगौ लामाफ्रा बिटिआर ओनसोलनि सिं सिंफ्रावहाय। ना मा होनो? अब्लासो ससेबो हाब्रु गानांलायि जागोन। नै बिसोरो जोंनि लोगोफोर जाहैबाय नै। बहुद जोबनायनि दा गोसो बायदि बैरायगासिनो रिजाल्ट मोनजासिम। बेयाव जोबथ'बाय। ओमफ्राय दा बेयाव गारलुङा दंजोबोमोन नै, बेखौ कमप्लेट मावबावगोन। नै नायदो नोंथांमोना, दा बेखौ मावगासिनो दं आरो बे एसएसबि केम्प नामाथाय, नंगौ दा? औ नायदो एसएसबि केम्पजों दा ओरै सिदा सिसि ब्लकनि थाखाय बेखौ। ओमफ्राय नै बिनिफ्राय जाबलायबाय नामा? दा मावगासिनो दङ नै खामानिखौ, सोलिगासिनो दङ। नायदो। ओमफ्राय जोंनि उनथिं थाबोबाय जाहैबाय एसएसबि केम्प। मा गामिनो रानि जरायानो गोलैयो नामाथाय बियो दा। गारगासिनो दङ जाहैबाय नै बेखायनो। बेयावबा मा मावबावगोन मिथिला। ओमफ्राय दा बेयाव खामानि मावनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ नै। रड बायदिसिना हाखर जावबाय, माने आरसिसि मावगोनदां बेवहाय। नोंथांमोना नैबे बे लामाखौ नुबाय। बे लामानि ओरैहाय मोनसेबो गामि गैला। बे कमप्लेट हाग्रा बियो मानास नांलांजोब्बाय आरोखि बे हाग्राया। साफा ओरैहाय मोनसेबो गामि नुनाय नंला नोंथांमोना। ओमफ्राय बेवहाय दा सिसि ब्लक नोंथांमोना नुबोबाय थाखाबाय। ओरैबायदि मोजां मावगासिनो दं लामाखौहाय। ओरैबायदि हाइ फाइ जासिगोन लामाया, बुंनानै फोजोब हाया। ओमफ्राय बेजोंहाय साफा हाग्रा, मोनसेबो गामि नुनाय नंला, मोनसेबो न' नुनाय नंला बेजों। खालि बे मैदेर मोसौ बायदि बायदि हाग्रानि जिब जुनार थाग्रा बेजोंहाय। नैबेयावहाय मोनसे गिदिर वाटार साप्लाइ मावगासिनो दङ। रेडियानो जाजोब्बाय, मोनलोंथ'वाखै खोमा ना मोनलोंबायसो जाखो बेखौ जों बुंथ'नो हाला। बेयाव जाहैबाय गंसे मन्दिर दं। ओमफ्राय जों थांगासिनो दं जाहैबाय लामा लामा। बबेसिम थांगोन जोङो बुंनानै फोजोब हाथ'वा। नोंथांमोना नायलांग्राल' जा, भिडिअखौ शेयार खालामग्राल' जा। जोङो दा मानास लामाजों आगान सुरजेनबाय सिदा। नै नुवाखै बेयाव कारेन्ट सौना दोननाया? मैदेर फैयोनो नोगोदनो हनै। बै थारखौ नोंथांमोना नुदों दा? सिनायहराखै जानो हागौ, बे कारेन्ट सर्ट हनै। दा मानास लामाजों जोङो आगान सुरबाय आरोखि। बे डाइरेक्ट मानास लामा बियो। बेयावहा कारेन्ट सर्ट गोजा नै, थार सौना दोननायनि। मैदेरा नोगोद डिस्टार्ब खालामफैनो गामियावहाय। बे लामाया हाइ फाइ जाबावनांसिगौ। बे मानास रडनि लामाया, बे मानास रड
मानास रड होननानै बुंनाय जाहैदों बेखौहाय बेखौ थमब्लेट हाइफाइ खालामनांसिगौ लामाखौ अब्ला नायदो माबायदि डेभलप नुगोन मानास हाग्रायाथ' नै बेनो नांलांबाय नै कारेन्ट थारा बिलाय कारेन्ट थार हनै नोंथांमोना आं खोन्थानोलै र' खाथियाव थाङा नायदो नोंथांमोना बे साफा कारेन्ट शट बियो बेयाव फैलाबायला दैलाबायनाङा दै मैदेरना डिस्टार्ब खालामफैयोनो ओमफ्राय बेखौ कारेन्ट शट होनानै जोबदों आरो बियो मानास हाग्रा नांलांजोब्बाय सिदा ओरै गासिनबो खालामलांजोबदों बेयाव फैला बेखौ दैला दुइला खालामनाङा बेयाव कारेन्ट दंजोबो बेखौ जाहाथे गामियाव हाबनानै मैदेरा डिस्टार्ब खालामफैया मानसिखौ बिनि थाखाय बेखौहाय होदों आरो मोनसे बर्ड लागायना दोनदों नै नोंथांमोना बे बर्डखौ फरायदो दे मा जों दा सिदा थांबाय थागोन बे मानास रडजोंहाय मा नुलाङो जुनारफोर नुलाहांगौमोन एसे लामा जिंफ्राव नोंथांमोननो खोन्थानो थाखाय ओरैबायदि मोजां नै आवजार बिबारा रायजोफोर आवजार बिबार दा फैयै सफैबाय जाहैबाय जोङो दैसोम जरा ओमफ्राय बेजोंबा बबेयाव थाङो मोनथिले आङो ओमफ्राय बेयाव वाटार साप्लाइ गोदान बानायगासिनो दङ दाबो मोनलोंथ'वाखै बानायगासिनोसो ओमफ्राय बेयाव दखान दङ ओमफ्राय नैबे हाग्रा सेरावहाय दङ जाहैबाय फरेस्ट बांला रायजो राजा नोंथांमोन दा जोङो फैयै सफैनानैहाय ओमफ्राय नैबे दैसोम जरानि दखान फिसायाव साहा लोंनो नागिरदों बेनो जाहैबाय दखान दा फैनानै नैबे हाग्रा सेराव सफैबाय जोङो एकदमबारे दैसोम जरानि सानजाहा मोनसे SSB केम्प दंबाव बे SSB केम्पनि सानजाजों ओमफ्राय बेयावहाय लामायाव जोङो बिराद गोदान मैदेर खि नुबोबाय ओमफ्राय नै बेखौ नायनानैहाय जायगाया बिराद डेन्जारसिन मैदेरनि थाखाय आं नोंथांमोन दिन्थिनो एसे नुबाय रायजोफोर गोजौनिफ्राय नै कारेन्ट शटना हाग्रानि जुनारफोरनि थाखाय कारेन्ट शटना रेगे रेगां नै बिदि आलायनानै दोनजोबदों आरो माने गाहायजों बारनो हायि बायदि ओमफ्राय बेयाव हा जावलानानै होबाय जाहाथे हाग्राजों शट जाया बेखौ नोजोर बोनानैहाय आरो नायदो नै बेजोंहाय माने एसे डेन्जारसिन बायदि मोनदों आङो मैदेर खियाथ' लामायाव जों गोदान नुबोबाय जोङो सिदा मानास लामाजों सानजा मोखां फैगासिनो दं आरो नैबेखौहाय बेबायदि रिगि रिगां आलायनानै जोङो नुनो मोनफैबाय आरो बेयावहाय ओमफ्राय बेखौथ' मा गामि होनो जोंथ' खोन्थानो रोंथ'ले नैबे रिगि रिगां आलायनायखौ नुनानैहाय माने जायगाया बेजों खाथारनाकसिन आरोखि हाग्रानि जिब जुनारनि थाखाय बिनिखायनो बेखौ बेबायदि सैनो गोनां जादों दहाय होजोंहाय खोन्थादोंमोन माने बेफोरबायदि कारेन्ट शट होब्लाबो खुन्थियाखौ नायनानै गाख्लायलायनानै बारनो जाहैदों मैदेरना गावसोर फैनो गोसोथारब्ला दाथ' कारेन्ट हगारथ'वाखैनो माने मोनायावल' हगारो कारेन्टखौ माने 5टा ना 6टानिफ्राय हगारनानै फुंनि 5टा 6टा बिदिसिम दोननानै बन्द' खालामो जाहैदों फसावबो सोरगिदिं गल होजोबलायखादों हनै गाख्लाय होननायखाय नायदो दा ओरैबायदि बेरायगासिनो दङ जोङो मानास लामा होननानै बुङो बेखौहाय डाइरेक्ट सिदा बियो सेर बे खेंख्रें खांखां गाखोलै थब्लेट कारेन्ट शट दंजोबो आरो बबेसिम थांनाय जागोन दा बबेयाव जोबथाहैगोन बेयावसो फोजोबगोन भिडिअखौ दैया फिसा नोगोद दंलै ओरैहाय नै दैयावलाबो होनांखागौ नै दैजोंबो ओंखारनो खोमा नायदो दाथ' गैया जाहैबाय दै थब्लेट कारेन्ट शट जों साब्रै फैदों जरज नार्जारि बेंग्लाय नार्जारि सनम मोसाहारि सुरास्थन समफ्रामारि साब्रै बे मानास लामाखौ नायदिंनो होननानै सानजा जोबथाजासे थांगोन जोङो दा जोङो गामि गेजेरजोंहाय ससे हाबफिनबाय फानबारियानो नांफैबाय खोमा बे गामिया मा मिथिथ'ला गामिनि नामखौ मोजाङैहाय बेबो जानो हागौ बर' गामि गोजाखा दा फैयै नै औवा जेंलाब दालां लोगो मोनफैबाय जोङो ओमफ्राय इयाव गेट होलायदों फैसा लायो खोमालै दालांनि हा मा गामि होनोथाय बेखौ दा बे औवा दालांजों जोङो मानलांसिगोन आरो नोंथांमोना नायलांबायल' थादो मा गामि होनोथाय बेखौ मा गामि होनो सावरुं ए
दालाङाव फैसा लायो नामा ए बिजों बारनांगौ होनदों ना दा बेबायदि दालां दं आरोखि सावलुं ना मा होनखो दसेनो बावलायलाङोलै वा दैया गोथौदां सिगां फैसा लायोमोन होनो दानि लानाया गलांगोनलै माथो गुना फिसा फिसासो सावलुं ना मा गामि होनदोंमोनथाय दे फैबाय था गलांगोन फैदो मोसाजोबखायो नै दालाङा मोसाजोबखायो सावलं होननानै बुङो बे गामिखौ सावलं उलासि सावलं थांबावनायसै नै बेखौ बानानै आरो बेयाव मोनसे मोनबावबाय नै औवा दालां मिथिला मा दै होनो बेयाव मोनसे मोनफैबावबाय नै दायो जोङो फैयै सफैबाय जाहैबाय फानबारि मानास नेशनेल पार्क मोनफैबाय आरो नै गेटना बेनो नोंथांमोना जायखि नुदों आङो आरोबाव साबसिन नोंथांमोननो देखायबावनि ओमफ्राय जोङो साब्रै दङ नै गासैबो इउटुबार गोजा ओमफ्राय बेयाव दङ जाहैबाय मानास नेशनेल पार्क फानबारिखौ मोनफैबाय आरोखि जों नै दा बेयाव हाबनो मोनगोन ना मोना मानसिबो रावबो गैया माथो सिङावहाय नङाबाथ' हाबगौमोन बेयाव मैदेर आखिना दोनदों गोजौआव मोसा आखिना दोनदों मैदेर मानै दङ ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे साइन बर्ड दङ नोंथांमोना बे साइन बर्डखौ फरायनानै लादो आरो मानास नेशनेल पार्क फानबारिनि गेटआवहाय बेयाव मोनसे बर्ड दं आरो बेखौ नोंथांमोना नायदो जों खुगाजों बुंलायले बेखौ ओमफ्राय बेयो जाहैबाय बेखौ नायग्रा मानसिफोर थायो जानो हागौ बेवहाय दा रावबो गैया ओमफ्राय ओरैहाय मोनसे लामा दं बेबाबो जों थाङो बेखौ मिथिले जोङो दा जों थांफिननायसै आरो बैयावबो दै दं माने जोङो दिनैहाय मानासनि लामाखौ सार्भे खालामदों जाहैबाय खैला मैलानिफ्राय लानानै दायो फानबारि मोनफैबाय फानबारि मानास लामाजों एकदम हाग्रा सेर दायो फैयै सफैबाय जोङो चिरां आरो बाक्सा बर्डार रानि दै होननायावहाय बेयाव दालां दं नै ओमफ्राय दा जों बै साहाजों नायहैबावगोन आरो ओमफ्राय जों भिडिअखौ फोजोबलांगोन बेयावनो रानि दैनि दालांखौ नायदो नै नोंथांमोना दैलाङाव बिराद गिदिर जायोनो बेजों नाव सालायलायो बैयाव नाव गंसे दं हनै बे ना बोखांग्रा लाफि ओमफ्राय बे रानि दैनि दालांखौ बाक्सा आरो चिरां बर्डार बियो रायजो राजा नोंथांमोन नै माथो खुन्थियाया नालेंखर बिफां गोजासो देंजारलै औवायाबो बजासो सरखायो दालाङा सिनि नै दालाङा खाथि सैना बजासो सरखायो बिसोरनिया दा जों साहा दावखोबावगोन बेनो जाहैबाय रानि गाथोन चिरां आरो बाक्सा बर्डार दा बेयाव बैग्रिबारि बिराद दङ नै पिकनिकफोर जायो खोमा मेसें बोथोरफ्राव निउ इयारफ्राव दा बेसिमखौ जों मोनफैबाय आरोखि फैयै ओमफ्राय दा बहाय थांनाय जाबावो दसेनि उनावनो भिडिअखौ फोजोबनानै जोङो गावनि जायगायाव बिरफिननोसै नोंथांमोना नुखाबाय रानि गाथोनखौ माने खोनानो मोन्दोंमोन आं गोदो बे दैयावहाय रानि दानस'दों होननानै बेनिखायनो रानि गाथोन होननानै बुङो होननानै आङो एसे मिथिनो मोनो नंगौना नङा आंबो सैथो बुंनो हाया नाथाय जों दा थांनो ओंखारफिनबाय रानि गाथोननिफ्राय गावबागाव न'आव दा जोंथ' खयलामलानिफ्राय लानानै मानास लामाजों ओरै फैबाय सार्भे खालामनाय बायदि नायबोबाय ओमफ्राय नायबोनानै नुबाय दा बे हाग्राजों नांजाबनाय मानास लामाया माने हाइ फाइ रड जानांगौ आरोखि आंनि बायदिला अब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन दा सिगांथ' बिपिएल सरकाराव मावाखिसै दानि इउपिपिएल सरकारा बेखौ मावनो थाखाय सेस्था खालामनांगौ आरो
आंनिफ्राय बेनो माने बेजों लामा मोजां 2 लाइनफोर फिस खालामनानै होयोब्ला जोबथा मोजां बेरायग्राफ्राबो ओरै लाइसब फाइसब बिराद जागोन टुरिस्टफोरनि थाखाय मोजां जागोन आरो नोंथाङा बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो जाहाथे जोंनि बे मानास हाग्राजों नांजाबनाय लामाया सिदा खयला मेलानिफ्राय लानानै ओरै चिरां बाक्सा उदालगुरि सेर टप ब्लेड बेखौ बानायनो सेस्था होनांगौ आंनि खावलायनाया बेनोल' आरो दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै दा जोङो थांनो ओंखारफिनबाय बाय बाय रायजोफोर